नै खुगा गुवारा सयथेनोबो मा मोद्रा मोनसिनायदों हा नुदों मा लिस्ट लिरसोदों इन्टारनेशनेल मार्केटिं नामा दिनैनिया मा दङ नायनो फरायलाय दुगैग्रा साबोन सेम्पु आलु मटर दालि भेसिना इयो सयथेनोबो दुगैग्रा साबोना 20 थाखा सेम्पुआ 10 थाखा आलुआ बेसेबां आलुआ 20 थाखा बेसेबां जाखो दालिया 30 थाखा फिसलिना 10 थाखा सयथेनोबो थांखाबाय 200 थाखा सानसेनि हाजिरा माबा सेम्पुखौ पेन्टिं खालामदे पेन्टिं ले मा पेन्टिं बिलाय मा होनना बुंनो नालेंखरनि दैयाबो एसे रानलांदोंसै खोमालै माने गोसोआव थाया माने मार्केटिं माबा एसे मोनसे मोननै बुस्थु लायनोब्लाबो माने लिस्ट नङाबानो जारला आरो लिस्ट लांफाबाबो मिनिजायो मानसिफोरजों आरो लिस्ट लाङाबाबो नुवाखै मोनसे बावगारबाथाय खावलायफोरानो बुगा बेरफुआं बेखिनियावनो मोनसे रिकुवेस्ट गायफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो थुना लादो मा बुंनो गाय सानफ्रोमबो खरसा सानफ्रोमबो मार्केटिं सानफ्रोमबो धोद गोदाव सोराव जागोन ना जायालै गोदोनि दिनावबा आलु बाथोन माबा ना गोरान बाथोनफोरजोंनो सोलिबोबाय दानासो माबा अनेक साला आलु दरसे गैयाबानो आलु मालु गथ'आ मानबायनो हानायनिफ्राय उतपात जाबायलै बा खर'आनो मनसे गोदोर जाबाय मा होनना बुंनो बिदाया गैला नालाय थांबाय आरो माबा खुगा बुदरदोसो खालामबावदों नुदों एकदम बिमानि लाबाय सयथिनोबो आथिं आखाइ सिमावनाय थाबायनाय मानबायनाय दुस्थुफोरा बिमायाबो बिदिमोनदां गोदो ओरैनो हरदां मोजां नुदों गोदाव सोरावनो हाजिरा मावग्राफोरखौ फुसाजोबसिगोन बिसोरो सयथिनो बेनिफ्राय नायदो गासिबो जोंनि गामिखौ समायना रमायना हाजो सेर लारि साहा बागान कारेन्ट खुन्था गोदान गायजेना सयथिनोबो जारलासोलै थांगासिनो दं र' मना सेन्टार रायख' सेन्टाराव सेन्टारनि नामाबो डेन्जारसो मना सेन्टार रायख' सेन्टार गुदुं आलु सब पकरि साहा गुदुं आइयै सयथिनोबो मोनगोनसो ना मोनलासोथाय बेलाय मा दासो बनायनाय नामा बेलाय सन्द्रुप माबायालाय बिसोरनो बनायनाय एलाय मा पकरि आरो एलाय मा आलु सब मालपवा माखो जागासिनो नांगौ दालाय बे दावदैया रुनाय नामा बेनिफ्राय दावदैजों लोगोसे मा दंबावो बजाराव उनाव जागोन जानायखौ सिगां जाग्रोनि र' কেমন পড়া বিয়ে ফালকে কবরা অলপ জোরসে কো বিয়ে বিকম করা ও ঠিক বিকম করা কারণে তো দোকানটো ইমান দামৰ কৰি লৈছে আৰু হেল্ল' এভৰিৱান হাউ ডু ইউ ডু আসনা নাই মানুহবিলাক এইটো ল এইটো চাই ফটাফট মালটো দিয়ক ফটাফট নহ'লে দিগদাৰ আছে কি আছে পৰিডাকশ্যন অলপ জোৰছে आलु 20 টাকা आलु 20 टाका হৈ গ'ল मा बुंनो गाइस आजिखालि आलु पियाज फानलु अनेकनि दामा बारानिफ्राय बारा जालांबाय थावनि दामा अनेकनिफ्राय बारा जालांबाय न'खरखौ बोरै सलायगोनसो मोनलाय लांबाय सयथिनोबो आरो बिनि सायाव हिनजावा आरो कमप्लेन हेल' एभरिवान नायमारद' नोंसोर आंनि ब्लगखौ नायमारद' हसेना Thank you so much guys भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय टाटा